Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि डडेरेडि ब्लग यूट्यूब चेनेल आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय उदालगुरिनि राज फुजायानो। ओमफ्राय जों दाख्लै बिस्थिबाराव थांखालि बेफोर गैयामोन, माने बानायहांदोंसोमोन आरो फिटिं खालामदोंमोन। ओमफ्राय जोङो समबाराव थांदोंमोन मैया, ओमफ्राय बेयाव नुफिनबाय आरो। ओमफ्राय समबाराव लास्टमोन राज फुजायाहाय, ओमफ्राय बारा मानसि जायाखै आरो। ओमफ्राय देवबाराव बांसिन मानसि जानायमोन। ओमफ्राय गथ'फोरनि गेलेग्राया मा मा दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय। जोंथिंजायनि राज फुजाखौ एसे नायदो। ओमफ्राय नै गथ'आ गाखोदों मालाय। गिदिरफोरनि दङब्ला आंबो गाखोगौमोन आरो, ओमफ्राय गिदिरफोरनि गैया नालाय गथ'फोरनिसो। ओमफ्राय बेखौ आङो एबारसो फार्स्ट टाइम नुफेरदों आरो, मा होनगोन मोगथां रियेलाव आरो। ओमफ्राय आङो माबाफोरावसो नुयोमोन आरो, ओमफ्राय जोंथिं बेफोरखौ लाबोनायानो जाखायामोन। लोगोफोर नायलांबाय थादो। गासैबो ट्रेनानो जा, डिस्क'आनो जा, सोरखियानो जा, गासैबो 80 थाखा आरो। ओमफ्राय 6 राउन्डल'सो गिदिंहोयो। ओमफ्राय सिगाङाव 50फोरावनो मोनोमोन। ओमफ्राय आंहा जि गाखोनो लुगैदों आरो इदिनखालि। ओमफ्राय सासेयाथ' गाखोखायासै नालाय। ओमफ्राय नैबेयावबो जि गाखोनो लुगैदोंमोन आङो लास्ट खालि। ओमफ्राय गामाखालिबा गोसोआनो जाया आरोना। ओमफ्राय गाखोनायानो जायासै, सासेयाबो गाखोआ। ओमफ्राय लोगोफोरबो गैयामोन नालाय, बोराय जाजोंनो थांखादोंमोन। ओमफ्राय गिनायबो मोनखायो। ओमफ्राय आंहाथ' गाखोनो गोसो जाखादोंमोन नालाय, ओमफ्राय बेखायनो खाथियाव नायबाय आरो आङो। ओमफ्राय सिगाङावबो बारा एसांबो गाखोनाय जाखायामोन आङो सिख्ला समावबो। ओमफ्राय दाथ' हाबा जानानै बहा गाखोबावनो। ओमफ्रायो ड्रेसा आंना दाख्लै थांनाया फार्स्ट ब्लगाव होदोंमोन ना, बेनो जाहैबाय आरो। मानो होनब्ला बे गुदुं ना गाननो मोजां जायो, ओमफ्राय बेखौनो गाननाय जाबाय आरो आङो। आयौ जि टेटु थुजादों मानसिफ्रा। ओमफ्राय टेटु थुग्राना आखाइया जि मावो आरोना। ओमफ्राय मोजांखौनो थुनोनो रोङाखै। ओमफ्राय बेजोंनो जि थुजादों मानसिफ्रा। ओमफ्राय देग्लाय बांसिन टेटु थुजानाय नुदों आरो। ओमफ्राय आंहासो नुनानै गिफालायलाङो। थ' लोगोफोर, आङो फुजाथिलियाव बांद्राय भिडिअ खालामनाय जायासै। मानो होनोब्ला गिनो गोनां नालाय, मबाइलफोर भिडिअ खालामब्ला खायसे सेनानै खारो नालाय। आंहा बेल' मोनसे आरो, गिनाय मोनो। ओमफ्राय ओंखाम जानानै थांखादोंमोन जोङो फुजायाव जेबो जाया होननानै आरो। ओमफ्राय खिन्थु थानो हाखाया नालाय। ओमफ्राय ओंखाम जाखांबाबो चिकेन चाव जाबाय, ओमफ्राय पक'रा जाबाय। बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय इदिनखालि जों समबाराव थांनायमोन। ओमफ्राय राज फुजाया लास्टमोन आरो, मानसिया बारा जायासै। ओमफ्राय देवबारखालि जानायमोन आरो। थ' सोरबाफोर आंनि ब्लगखौ गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। थ' बाय।